गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों गरेस्वर जि दखरा दुलाय बर' फरायसा आफाद बिथांमोना 37थि बोसोरसालि जथुम्माखौ खुंफुंलांबाय। बिथांमोननि गेजेरावनो गोदानै बिबान मोनफिनबाय आरो बेखौ दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लानानै गासै मावथि हान्जाखौ दखरानिखौ जों बरायो। आरो बिनि गेजेरावनो दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव गरेस्वर हालामाव दिनै जोङो मोनसे बे गेवलां मेलनि गेजेरजों गोबां सुबुंनि बाहागो लानायनि गेजेराव जोंहा दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै सोलोंथाइनिफ्राय आदि खालामनानै आरो समाजनि दावगानांगौनि थाखाय जोंनि रांखान्थि फेहेरनांगौनि थाखाय गुबुन गुबुन सांग्रांथिनि थासारिखौ लानानै जोङो दिनै बयबो मिथिलायनो हास्थायो। दा बेखायनो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बावहाय बाहागो लानाय बयबो आरो बर' माहारिखौ जों अरायसम बेबादि मोनसे रांखान्थि फेहेरनाय सोलोंथाइ दावगाथायाव दिनै बयबो बाहागो जानांगौनि थाखाय जों अरायसम हास्थायो। आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव सोरजिनाय माखासे समाज बेरेखा थासारिखौ फोजोबनो थाखाय जों बयबो समाजा बाहागो जानांसिगौ। मानोना रावबो रावखौबो दिनै जोङो साजा होनानै बुलाय सोलाय खालामनानै गाज्रि हुदाफोरखौबो जों फोजोबनो हाया। आरो बिनि उनाव जोङो दिनै बायदिसिना जोंनि समाजाव गुबुंले थासारि सोरजिनो नाजानायखौ जोङो दिनै बिनि जेंनानि सायाव बाहागो जानानै फोजोबनांगौ। आरो बेनिखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों बयबो आइ आफा बिदा फंबाय गामिनि गासैबो न'खर समाजखौ जों खावलायो जाहाथे जोंनि समाजाव बेबायदि समाज बेरेखानिफ्राय लानानै बयबोखौबो खहा खालामनाय माखासे थासारिया बेवहाय दाजाथों। आरो बेखौ लानानै जोङो दिनैबो बे गरेस्वर हालामनिफ्राय बेखौनो जों खावलायगोन। आरो फारसेथिंजाय बर'फ्रा दिनै जोङो गावनि मान सन्मान आरो बे जोंनि हारिमु थुनलाइ जोंनि बिजों आरो बायदि थासारिखौ लानानै जोंहा दिनै मोनसे मानदान्दाखौ लानानै दावगालांनायनि सम जाबाय। बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो बिदा फंबाय गोरोबलायना गोजोन खौसेथिखौ लानानै बर'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामाव बर' कसारि वेलफेयार अथ'नमास काउन्सिल बेबायदि बर'फ्रा जोङो खुंथाइ गोहोखौ लानानै जों दावगानानै दंगासिनो दङ। आरो बिनि गेजेरावनो कार्बि आंलंनि बर'फ्राबो ट्राइबेल एससि हिल स्टेटास मोननांगौनि थाखाय दिनै बेखौ भारत संबिजिरनियाव सोसननांगौनि थाखाय नारा नाथा जुजिनाया सोलिगासिनो दङ। दा बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि हालामाव माखासे फसंथाननिफ्राय लानानै बायदि गायसननांगौखौ लानानैबो भारत सरकार आसाम सरकारखौ जों नारसिनदों। मानोना जोङो बेबायदि गोलैसोनाय नासयजानायखायसो सोमावसारनायनि उनाव बेबायदि फसंथान बिटिआर एकर्डआव थिसनजानायखौ मोननो हादों। दा जोंनाव बड'लेण्ड इउनिभारसिटि सिआइटि बिबिजियारिं कलेज बेफोरो जोंनाव थोजासे नङा। जोंनि जिल्लाफ्राव थोजासे नांगौ बादि फसंथान गैया। आरो बेखौ लानानै बिनिखायनो जोंहा बिटिआर एकर्डखौ मावफुंनांगौ। आरो भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय 6.3नि दारै जोङो दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ थाबैनो बे जेंनाखौ उदां खालामना होनो थाखाय खावलायबाय। मानोना गोदान सोलोंथाइ खान्थिखौ फालिनाय लोगो लोगो दिनै गोबां फरायसाफ्रा जोंनि आपार आइडि एनरलमेन्टआव इसु जाबाय, प्रब्लेम जाबाय, स्कलारशिपखौ जों मोननो हायै जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसाफ्रा गोबाङानो फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय सोरबाया फरायनायखौ गारनो हमबाय। आरो बेजों लोगोसे हाइ स्कुलफ्रा हायार सेकेन्डारि जाजोबनांसिगौ। आरो बिनि बेलायाव जोंनि हाइ स्कुलफ्रा भेन्सार थायोब्ला जोंहा बै जेंनाखौ जों सौसिनो हानाय नङा। आरो गोदान सोलोंथाइ खान्थिजों जों खारफानो हानाय नङा। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो जाहाथे 6.3नि दारैनो जोंनि बड'लेण्ड हालामनि भेन्सार स्कुल आसामाव थानाय बर' मिडियाम भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामजानायखौ हास्थायदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो बयबो सोलोंथाइ रांखान्थि फेहेरनायाव जयै दावगालांनो थाखाय जोङो साखाफारा जानांगौ। दिनै बिटिआर गोरोबथाया फैगोन बोसोराव जोंहा 5 बोसोर जागोन। आरो बिनि गेजेरावनो माखासे गिदिरथार हाबाफारिखौ जों फोजोबजानायखौ हास्थायदों। जेरै जोङो गामि सोसननाय आरो बिटिआर हालामखौ फेहेरनायनि गेजेराव दासिम 60था गामिखौ सोसननाय जाबाय। बिनि अनगायै माखासे गामिखौ सोसननो थाखाय कमिसनाबो बिनि गासै लाहार फाहारखौ खालामजोब्बाय। दा बिनि फोजोबनायखौ लाबोनो थाखाय आसाम सरकारा बेखौहाय गोख्रैनो जाहाथे राजखान्थियारि मोनसे गनायथि होनानै बेखौ मावफुंनानै होगोन होननानै मिजिंथिदों। आरो हरैहाय जोंनि बिटिआर गोरोबथानि उनाव भारत संबिजिराव 125 जे संबिधाननि मोनसे एमेन्डमेन्ट जानांगौ बियो फेब्रुवारि दानाव फैसिगोन होननानै जोंनो नखर मन्थ्रि बिथाङा गावनो फोरमायबाय। बावहाय जोंहा समस्ति बारायनायनिफ्राय लानानै साबजेक्ट बारायनाय आरो गुबुन गुबुन बावहाय रांनि मोनथायनि राहाखौ लानानै दिनै बे संबिधाना संशोधन जागोन। आरो बेनिखायनो जोङो बेफोर थासारिखौ लानानै दिनै दुलाय बर' फरायसा आफादा जोबोद सांग्राङै खामानि मावगासिनो दङ। आरो बेखौ जाफुङागौ मानि जोङो दुलाय बर' फरायसा अरायसम जों माहारिनि थाखाय जोङो बे इमप्लिमेन्टेसन जानांगौनि थाखाय जों खामानि मावलांगोन। जोङो दुलाय बर' फरायसा आफादा मोनसे मेजर स्टेक हल्डार हिसाबै बिटिआर एकर्डखौ
आबुङै मावफुंजानायखौ जोङो हास्थायदों। अदेबानि 2025 मायथाइयाव बे मावफुंजाजोबनांगौनि थाखायबो जोङो भारत सरकारखौ नारसिनदों। नाथाय दिनै जोङो बिनि सायाव रोखायै जिहेतु गोबां फसंथाना आद्रा जानानै दङ आरो गोबां फसंथानखौ दिनै गनायथि होबाय आरो बियो मेजर माखासे जोंनि फसंथानजों लोगोसे जोंनि इसुसखौ समाधान मोनगोन होननानै जोङो मिजिंथियो।